हामलायथि बावहरबाय जाहाथे दिनैनि मोसानाया मोजाङै दिन्थिफुंनो हाथों बेखौनो आं मिजिंथिबाय। दाथ' बेहाय दामग्रा देग्रानि बेबायदि सुबिदा गैया नालाय आं ट्रेकजों रोजाबगोन। बहाय गावनि देहाखौ बावसोमफैदों बियो जोंनि गासिबो बर' हारिनि अनजानाय आरो आनान गसाइनि अननायाव नोंसिनि जिउआ बयनाबो जोंसार जेरैबो गेवसारनाय जिउ गोलाव जाथों फिसाफोर फिसौफोर। आं दा जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मेथाइ खननो थिनदों बेखौनो खननो नागिरदों। बैसोआ नाथाय 89 हाबबाय 79 हाबबाय 79 बोसोर जाबाय। दा बे बैसोआव माबादि खननो हागोन लेंहरनाय बादियै खननो नाजानोसै आङो। 79 बोसोरनि सासे आबौआ बर' हारिखौ मोजां मोननाय जोंनि बर'नि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि देंखोखौ रोजाबनो नागिरदों। बेयाव बेजों हेफाजाब होगोन जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेनगिरि चक्रधर सार लोगोसे डक्टर गोमोथाव बसुमतारी साराबो बेयाव सेरजा दामगोन। बेयाव सिफुङावबो दङ गोबां हारिमु सिबियारि नोंथांमोना नायलांदो। आबौआ दा नीलेश्वर ब्रह्म। दा दोंसे खमाव नांदों बैसागुनि